दिनैनि बे मोनाबिलि समाव आं सनितपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि नाजानायजों आरो जोंनि ओनसोलनि गासैबो फरायसा आफाद आरो मेलेमजिबि रायजो राजानि जेरै प्रमद बर' सारनि खाथियाव आर'ज गाबदोंमोन जे जोंनोबो भालुकफुं ओनसोलाव बड'लेण्डआव थांनो हानाय मोनसे बास नांगौ होननानै जों बै समाव आर'जलाइ बा आर'ज गाबदोंमोन। दा बे दिनै जाफुंनो मोनबाय आरो दिनैनिफ्राय जाफुंबाय। आं बेखौ खोब गोजोननाय मोन्दों ओनसोलनि हिसाबै। आरो जोंनि बेवहाय भालुकफुं ओनसोलाव गोबां जोंहा अदालगुरि, बाक्सा, चिरांनिफ्राय जोंहा बेवहाय रायजो जाफैनाय दङ। दा बेफोर रायजो राजा आइ आफाफ्रा दिनैनिफ्राय बेवहाय थांलाय फैलाय जोंहा खालामनो सुबिदा मोनबाय। बे खोब गोजोनथाव बाथ्रा आरो साबायखर बावदों जोंहा सनितपुर जिल्ला बर' फरायसा आफाद मानगोनां जित स्वर्गियारि सार बिथां आरो लोगोसे बिथांनि मावथि फारिया जोंनि दख'रानि फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि फंबायमोनखौ साबायखर बावदों। आरो जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार आरो बे दिनैनि बे बड'लेण्ड बास हरनायाव जाय जाय सार बिथांमोना बेवहाय हरनायाव जि हेफाजाब आरो मदद होदों, सारमोननिसिम जों ओनसोलनि जानानै खोब गोजोननाय आरो साबायखर बावदों। आरो दिनै जोङो बरायनानै लादों आरो मोजाङै मोजां जोंनि बे ओनसोलनि बे थांलाय फैलाय खालामबाय थानो हाथों। आरो जोंनि ओनसोलनि गासैबो बिदा फंबाय आइ आफामोना दिनैनिफ्राय बे बड'लेण्ड बासाव गाखोनानै जाहाथे जों थांलाय फैलाय जों खालामनो हासिगोन आरो बयबो जाहाथे जोंनि बे बड'लेण्ड बासावनो थांलाय फैलाय खालामगोन होननानै आं ओनसोलनि जानानै आं दिनै खावलायबाय। आरो बयनिसिमबो दिनै जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि जोंहा सारमोन बिथांमोनाबो दं, दिनै जोङो बय खावलायदों आरो रंजादों, रंजानाय मोन्दों आरो जों दिनै बरायदों बे बड'लेण्ड बासखौ आरो जों खोब गोजोननाय मोन्दों आरो साबायखर बावदों। माथो बिदिनो ज' थायोमोनलै। सनितपुर बाखिन्दा हिसाबै मोनसे गोजोनथाव खौरां आरो गोजोननाय मोनसे रादाब होननानै जोङो बुंनांगोन। जोङो सनितपुर जिल्लानि रायजो राजा बिथांमोना थांनाय समफोरनिफ्रायनो जोङो बड'लेण्ड बास जि सार्भिस जोङो सनितपुर जिल्लानि जि जोबथा हिसाबै नैबे भालुकफुं ओनसोलनिफ्राय जोङो 2023 सनाव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम जोङो मोनसे बिथांनिसिम खावलाय बिलाइ जोङो होनाय जादोंमोन। दा बेखौनो लानानै गाबोननिफ्राय जे बिथाङा नैबे सनितपुर जिल्ला ओनसोलनि भालुकफुंनि नैबे सेन्टारनिफ्राय लानानै गसाइगावसिम जि मोनसे बास सार्भिस बे होनायखौ सनितपुर जिल्लानि जानानै जोङो गोसो गोरबोनिफ्राय बिथांनिसिम साबायखर बावदों। आरो लोगोसे सनितपुर जिल्लानि रायजो राजा बिथांमोना जि लुबैजानाय दा बेखौ गम मोननानै रायजो राजा बिथांमोनाबो खुब गोजोननाय मोन्दों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि नैबे सनितपुर जिल्ला ओनसोलनिफ्राय लानानै जोंनि नैबे खना खनलायाव थानाय स्टुडेन्टसफोराबो जिहेतु क'क्राझार ओनसोलाव CIT दङ आरो बेहाय बड'लेण्ड इउनिभारसिटि दङ, बेफोराव गोबां फरायनाय फरायसा फरायसुलि बिथांमोन दङ। आरो बिथिंजाय जोंनि जिहेतु बाय बाहागिफोर दङ हिसाबै दा थांलाय फैलाय जि मोनसे हान्था मेला बेहाय खुब असुबिदा जायोमोन। दा दिनै नैबे बड'लेण्ड जि बासनि जि सार्भिस बे सानफ्रोमबो फुंनि जि 5 रिंगा 15 मिनिटनिफ्राय जि खारनायनि जि मोनसे बे भालुकफुंनिफ्राय लानानै गसाइगावसिम जि होदों, दा बेखौ खुब गम मोननानै स्टुडेन्टसफोरजों लाफानानै रायजो राजा बिथांमोना खुब गोजोननाय मोन्दों। दा बेनिखायनो जोङो नैबे बास सार्भिसखौ होनायनि थाखाय बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ आरो बिटिआरनि जाय बिथांमोना नैबे इनिसियेटिभखौ सनितपुर जिल्ला रायजो राजा बिथांनि जि खावलायनायखौ जि इनिसियेटिभ लादों, जों बेखौ बरायदों आरो बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। आरो आं खावलायगोन दि जोंनि जि बास बे बास सार्भिस होनायाव जाहाथे जोंनि बर' रायजो राजा बिथांमोना बे बासनि गेजेरजोंनो थाङो। बे बासआ नैबे भालुकफुंनिफ्राय जानानै मिसन सारिआलि थांगोन आरो मिसन सारिआलिनिफ्राय रुटआ जों ओरै अदालगुरि हाबनानै तामुलपुरजों ओरै ओंखारलांनायनि मोनसे बेयो जादों। दा बेनिखायनो रायजो राजा बिथांमोनखौ बासाव गाखोनानै थांजानो आं लुबैदों। आरो फुंनि 5 रिंगा 15 मिनिटआव बेयो गाबोननिफ्राय खारगोन।